हेल' लोगोफोर, नैबे मोनसे गोदान क्लास लाबोदों। बे जाहैबाय थाखो 5 क्लास 5नि बड' मिडियाम। बेनिफ्राय बेयाव नुगोन इनभाइरनमेन्टेल साइन्स एबा इनभाइरनमेन्टेल स्टाडिज, जोंनि आबहावा, बे फरानि बे बिजाबनि जोंनि आबहावा आयदानि सायाव। आरो बेनिफ्राय फराया 5, चेप्टारा 5, आदारनि गोनांथि, जेखौ नोंथांमोना नैबेहाय आदारनि गोनांथि। दा बेखौ सोंनाय फिन्नाय जेसेबां दङ बेखौ नोंथांमोननो लिरनानै नट्स लाबोनाय जादों। आरो बेखौ नोंथांमोननि बिहरनाय बादि लाबोगोन, गासैखौबो होजोबगोन। 5निखौ गासै आयदाफोरखौबो होगोन। सिगाङाव माखासे होखांखाबाय, बेखौ नायनानै थांदो। नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टनि क्लास 5नि, बेयाव थांनानै नाय। बेनिफ्राय नैबेयाव दङ जोंना आदारनि गोनांथि। बेखौ नोंसोरो बिजाबखौ नायनानै फारि फारि फरायदो। जोबोद इम्परटेन्ट फरा, बियो बयबो मिथिनानै लानो गोनांथार। बियो जोंनि सानफ्रोमबोनि जिउ खुंनायनि थाखाय। दा जेखिजाया मानो जोंना फैदो, कुइसना दङ जोंना नैबेहाय नाम्बार 1आव नै मोनब्रै कुइसन दङ। जोंनो मानो आदारनि गोनांथि जायो, बेनिफ्राय फारि फारियै बेखौ गाहायाव होनाय जाबाय। नायदो क्लास 5नि नैबेलाय नै, बेखौ जेरै दं एरै होनाय जादों। फरायनानैल' होगोन खेबसे। 1 नाम्बाराव क'आव दङ नै, जोंनो मानो आदारनि गोनांथि जायो। फिननाया नै, थांनानै थानो थाखाय जोंनो आदारनि गोनांथि जायो। नैथि क'आव दङ जाग्रा मुवायाव थानाय थादेरसाफोरा मा मा होनदों। फिननाया जाहैबाय जाग्रा मुवायाव थानाय थादेरसाफोरा शर्करा, मेजेम, प्रटिन, भिटामिन आरो खनि संख्रि। बेनिफ्राय दङ ग नाम्बाराव गोरोब आदार बुंब्ला मा बुजियो होनदों। फिननायाव दं आरो जोंनो गोरोब आदारखौ मानि गोनांथि होनदों। सोंनाया मोननै सोंनाय दङ मोनसेयावनो ग'आव। फिननाया जाहैबाय जाय आदाराव शर्करा, प्रटिन, मेजेम, भिटामिन आरो खनि संख्रिखौ नांगौ बादियै मोनो बेखौनो गोरोब आदार बुङो। आरो उननि नैबे ससेनि फिननाया जाहैबाय नै, गोरोब आदारखौ नांगौ मानोना गोरोब आदारासो जोंनो सक्ति होयो, देहायाव जौगानाय लाबोयो आरो बेराम गैयै खालामो। नेक्स्टआव दोनो घ नाम्बारा। नायदो घ नाम्बाराव जों मानो गोबां बिबांनि दै लोंनांगौ होनदों। फिननाया जाहैबाय जों गोबां बिबांनि दै लोंनांगौ मानोना दैया आदारखौ दोगोन खालामो, देहानि नाङै थादेरसाखौ बायजोआव सिगारो, देहाखौ थाजिम खालामो आरो बेराम गैयै खालामो। दा बे मोनब्रैनि सोंनायनि फिननाया बे थांबाय। बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ जोंना लांदां जायगा सुफुंनाय। लांदां जायगा सुफुंनायखौ आङो बिजाबावनो जेरै दङ बिदिनो बानायना होनाय जादों। नोंसोरबो बिदिबो लिरबाबो जायो, खाथायाव नट्स थिखोनानै लाबाबो जागोन। नाय, दा लांदां जायगाखौ सुफुं। थांनानै थानो थाखाय लांदाङाव दङ आङो जेरै लिरदों नै, गोथां कालारनि जों लिरना होखादों। मा आदारनि गोनांथि जायो होनदों। बेनिफ्राय नेक्स्टआव नैथि क'आव नायदो प्रटिन, बेनिया। आरो ग नाम्बाराव मैगं थाइगं आरो फिथाइ सामथायाव दै आरो खनि संख्रि थायो। घ नाम्बाराव गोनांथि बिबाङै गासैबो रोखोम थादेरसा थानाय जाग्रा मुवाखौ गोरोब आदार बुङो। बेनिफ्राय लास्टआ जाहैबाय भिटामिन एनि आंखालाव मेगननि नुनाय सक्तिया बाङाय जालाङो होनदों। नैबे मोनसे। बेनिफ्राय नाम्बाराव 3आव दङ। 3आव जोंना ख'जों ख बाहागोजों गोरोबहोनाय, बेजों गोरोबहोनाय। बेखौ नायदो, बेखौबो गोरोबहोखादों नै। जोंनि देहाखौ सक्ति होग्रा थादेरसाया जादों ओरै गिदिंना थानानै नैबे शर्करा। देहानि बेगें हाथाइ दानायाव हेफाजाब होग्रा खनि संख्रिया जादों नैबे केलसियाम। बेनिफ्राय नायदो थै दानायाव हेफाजाब होग्रा खनि संख्रिया जादों सोर, आयरन। बेनिफ्राय आयडिननि आंखालाव जानाय बेरामा जादों गोलोनदि। बे मोनसे। बेखौ स्क्रिनशट खालामदो, लिरनानै लादो। नैबेखौबो दहायनिखौबो स्क्रिनशट खालामना लिरनो हागोन। लांदां जायगानिखौ स्क्रिनशट खालामदो, लिरदो। बेनिफ्राय नायदो लास्टआव थार फिननायखौ सायख'नाय दङ। थार फिननायखौ सायख'नाय, जोंनि देहाखौ बेरामनिफ्राय रैखा खालामग्रा थादेरसाफोरा जादों बे गाहायाव बख'ना होखादों नैबे भिटामिन आरो खनि संख्रि। नैथि क'नाया जाहैबाय गोबाव सान जाग्रा आदारनि थादेरसानि आंखालाव जानाय बेरामनिखौ बुंनाय जायो बेरि-बेरि दावखाना एबा आंखालाव जानाय बेराम। बेनिया राइट एन्सारा। बेनिफ्राय भिटामिन सिनि गोबां बिबां थानाय फिथाइया मा होनदों, बेहाय दङ आमलाइ। बे जागोन। दा बेखिनि बेयावनो जोब्बाय। बेनिफ्राय सिगांनि सोंनाय फिननाया नैबे लास्टनिया खनसे दिन्थिबावनो, स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन। नै बे मोनसे क, ख, ग, ओमफ्राय घ। बे थख' भिडिअनिफ्राय नायै लिरनो हाखागोन। बेखौ PDF नांलायनाय नङा। एसेनोसै। गुबुननि फराखौबो मोनगोन, सिगांनिया जाखांबाय। प्लेलिस्ट दङ, बेयाव थानानै नायदो। क्लास 4निबो मोनगोन, बेखौबो प्लेलिस्टआव मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।